आरो फैफिनबाय नोंथांमोननि गेजेराव बयबोथ' मिथिखागौ जोंहा आसामनिनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग सार बिथाङा रुंसारि जाबाय दायो बेखौनो आं फोरमायहरनो सानदों जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो बेखौनो जों बयबो इसोरनिसिम आरज खालामबाय दाथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिथाङा जोंनि बर'आवबो गोबां मेथाइ रोजाबलांबाय बर' मेथाइ दा बिनिनो गेजेराव जोंहा रुंसारि बाबा फैलाव बसुमतारियाबो बिथांनो गोबां मेथाइ सुजुनानै होदों लिरनानै होदों दा बेनिनो रुंसारि बाबा फैलाव लिरनाय मेथाइ आरो बिथां जुबिन सार बिथाङा रोजाबनाय मेथाइ आं बेखौनो दा डेडिकेट खालामनो सानदों रोजाबनो सानदों ससेब्लाबो गोरोन्थि जानो हानाय बेखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव निमाहा बिग्रोखानाय थाबाय दायो आङो रोजाबनो सानबाय रुंसारि बाबा फैलाव बसुमतारिया देंखो होदों बेखौबो बिथां जुबिन सार बिथाङानो रोजाबदों बेखौबो